Acara syukur berjeng kita serai boleh kerja baik. Early in the morning, good morning to everyone. Guys pur, benefit good evening to everyone, good night to everyone. Sob kespunjuk kabar raja pur. Mana na bungo bela, sahnesi sucila thodoman ang YouTube ni pray. YouTube na raja pur. Nang mana video muna kita sahnesi video muna aja baik sahnesi YouTube ni pray sucila thodoman. मा बुंनो हमायसा प्रब्लेमानो प्रब्लेम रायजोफोर गासैनियावबो प्रब्लेम थायो थानाया आंनियावल' गैया आंहा मोनसे प्रब्लेम जानायखाय भिडिअ सिडिअ हुसपि माने लाबोनो हायै अबस्था जाना दंमोन आरो रायजोफोर दिनै लाबोबाय मोनसे स्पेसिफिक टपिकनि सायाव नै बोरैबासो थांसिगोन सोदोबा सालायफोरा बारा गिदिंला रायजोफोर दानिया एसे बयक जाहोलांबाय नालाय गोदोबाथाय हेब्रे देब्रे खंखाय खालामनो हायोमोन सालायफोरखौ दानिया बारा जालालै रायजोफोर बेनिफ्राय मोनसे स्पेसिफिक टपिक लानानै फैदो जाहैदों गाइसफोर रायजोफोर मिथिबायना आरो कन्टेन्टआ खोब साननो गोनां कन्टेन्टआ खोब माने सिन्था खालामनो गोनां कन्टेन्ट दे रायजोफोर उइदाउट स्किपफुल जोबजासिम नायलां आरो जायफोरा गोदानै फैदों चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बे आइकनखौबो अल थुना लानो हागोन जायफ्रा आंखौ सापर्ट खालामनो गोसो अके रायजोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि बोरजों एसे गोजौ थांगासिनो दङ जोंनि चेनेलाबो थेंक इउ सो माच इन द भेरि बिगिनिं अफ टुडेस कन्टेन्ट होननानै बुंदों रायजोफोर गिबिसिनफोरावनो माखासे पलिटिशियान मानसिफोरनि डायलगनिसो फंसे बा फंनै बाथ्रा नङा होमबा रायजोफोर जोंनि बर' पलिटिशियानफोरा ना आजिखालि फेस्ला राव पेराबोल बाहायनानै बिराद पलिटिक खालामनो बिराद रोंबाय रायजोफोर मिथिबायना फेस्ला रावाथ' थाखागोनसिन बेनिफ्राय पेराबोल हेब्रे देब्रे फिदिं फिदा गिदिंनाय बाथ्रा बुंनानै पलिटिक्स खालामनो ओरैबायदि रोंबाय बर'नि पलिटिशियानफोरा ओरैबायदि जौगाबाय मानो जौगादों मिथिबायना सब जोंहा आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा सारानो फोरोंजोब्बाय बिसोरखौ मिथिबायना नुवाखै नै मैया दाखालिहाय UPPL जानानै मिस्टार फेरेंगा बिथाङाहाय दांबाय BPFखौ जावनाया माबा बाल्थिङाव दिननाय खांख्रायनो BPFआ बेनिफ्राय लोगोनो फिन जाथाय होफिनबाय BPFनिया फेरेंगाया मासे दाउसोनो गुमा साबना जाग्रा मासे इन्ट्रेस्टिंलै रायजोफोर पलिटिकेल डायलगफोरालाय नुवाखै नोंथांमोना ओइ माबा BPFआ बाल्थिङाव दिनै खांख्रायनो बिनिफ्राय माबाया मा होनना बुङो ओइ फेरेंगाया माबानो मासे दाउ बिरबायनाय गुमा साबना जाग्रासोनो आच्छा रायजोफोर बेखिनियावनो दिन्थिबाय पलिटिकेल डायलगनि सोमोन्दै मिथिबाय बेनिफ्राय दानिया फैदो सिरियास मेटाराव सिरियास कन्टेन्टआव रायजोफोर मिथिबायना नोंथांमोना नुवाखै बै जोंहा आबसुनि मानगोनां दिफिन बर' सारा प्रेस मिटनि गेजेरजों मा बुंदों नोंथांमोना खोनायाखै BTR इमप्लिमेन्टेशना जाफुङाबाथाय 2024नि सिगां जाजोबाबा धरना होनायनि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनायाखै रायजोफोर खोनायाखैब्ला नायनानै लांनो होना होदों स्क्रिनावहाय 24नि सिगां मेक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जाना इमप्लिमेन्टेड जायाब्ला धरना होनायनि थांखि लानो गोनां जादों एबसु जोंहा दिपिन बर' साराहाय बुंदों रायजोफोर गोदोनि दिनाव न' बड'लेण्ड न' रेसमोन दानिया मा धरना होगोन आसलते आं बेखौ सिन्था खालामबाय थादोंलै रायजोफोर सुनितपुरनिया मा होनना धरना होगोन रायजोफोर न' BTR न' रेस होनगोन ना न' BTR इनक्लुसन न' रेस होनगोन ना मा होनगोनथाय आं बुजिनानै मोनाखै रायजोफोर गोदोथ' गोबां राजा लामा ट्रेन लामा बहुत हाइवे माबा हांगार स्ट्रिकनो बहुत सैबोबाय फाइनेन्सियेलि लानानै इक'नमिकेलि लानानै फिजिकेलि मेन्टेलि बहुत सैबोबाय नङा होमबा रायजोफोर एबार धरनायाव सोर ओंखारगोन सोर ओंखारा कमेन्ट खालाम रायजोफोर कमेन्ट बक्सा खुला गोसो बायदि कमेन्ट खालाम मात्र फरायथावै कमेन्टल' दा खालाम होनदां रायजोफोर मिथिबाय आबसुआ धरना लानो थांखि लाबाय रायजोफोर आबसुआ जोंहा मानगोनां दिफिन बर' सारा बुंदों धरना लासिगोन दानिया बा स्ल'गाना माबायदि जागोन बेखौ सिन्था खालामबाय थादों आङो दा जोंनि सुनितपुराबो BTR इनक्लुसन जायैनि धरना होनसै रायजोफोर आंहा गोबां कनफिउस दंलै गोबां साननायफोर फैदोंलै रायजोफोर नोंथांमोना मा सानदों रायजोफोर कमेन्ट खालामलाय साननो गोनां जाना फैबाय रायजोफोर मिथिबायना गोबां साननो गोनां जाना फैबाय इसिबां मोजां इसिबां गिदिर एकर्ड खालामना लाबोबाय
इसिबां हान्थिनि पिस एकर्ड खालामना लाबोबाय बेखौनो जुदि दिनै इमप्लिमेन्टेसन खालामजोबनो थाखाय धरना होनो गोनां साननो गोनां जानानै फैबाय दिनै बर' हारियाव रायजोफोर माबायदि अबस्था जाबोदों सिन्था खालामदों ना रायजोफोर दिनै इसिबां मोजां एकर्ड खालामना लाबोनाय इसिबां पिस एकर्ड खालामना लाबोनाय दिनै बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय धरना आन्दलन खालामनायनि थांखि लानो गोनां जाबाय बर'आ दिनै माबायदि हालोदाव माबायदि सिटुएसनाव मोनफैदों दिनै एक्स एनडिबिफोरनि जेंनाया दिनैसिम जोबाखै रन्जन दैमारि सारा दिनैसिम उदां जानो हायाखै दिनै गोबां बर' एनडिबिफोरा गोबां दिनै फासि जानायनि लाइनाव थांगासिनो रायजोफोर मिथिबाय गुबुन हारिफोरा धरना होदों गुबुन हारिफोरा माबा क्लेम खालामदों दाबि दिखांदों रन्जन दैमारि सारखौ फासि होनांगौ नांगौबा साख्रि दाख्रि नाङा जोंनो बियो फासि मोनथारनांगौ होननानै दाबि दिखांदों गुबुन हारिफोरा मिथिबाय माबायदि सिटुएसनाव माबायदि हालोदाव सफैदों जों दिनै बर'फोरा मिथिबायना रायजोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदोहाय हाथियार लाग्रा आफादफोर दंमोन एनडिएफबिफोर दंमोन हारिया एसेब्लाबो रैखाथि मोनदोंमोन दानिया गासिबो आफादफोरा डिसबेन्ड जाजोब्बाय हारिखौ नाख्रेबनोबो दिनै गोबां जातिफोरा बोलो मोनबाय रायजोफोर नंगौना नङा कमेन्ट खालाम कमेन्ट दाखालि बहाय मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आङो रायजो राजाफोरनि गोसोआव साननाय रायजो राजाफोरनि मोन्दांथिखौ मोनसे भिडिअ लाबोदोंमोन बिटिआर एकर्डआव जेबो गैमारा नामा होननाय बाथ्राखौ लानानै मा बुंखो मा बुंजाखो आङो दायो रायजो राजाफोरनियाव बांसिन नैबे फैदों साननाया मिथिबायना आं लाबोदोंमोन भिडिअ बिटिआर एकर्डआव जेबो गैमारा नामा बिटिआर एकर्डआव मिनिंलेस नामा होनना मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आं रायजो राजाफोरनि साननाय रायजो राजाफोरनि सिन्थाखौसो बुंदोंमोन आङो मिथिबायना बेयावनो आं मा बुंजादों मा कमेन्ट हरजादों रायजोफोर मिथिबायना दायो मोनफा मोनफा जों नुलांगासिनो दङ दायो रायजो राजाफोरनि गोसोआव बांसिनके डाउट लाबोदों नैबे मोनसे बाथ्राया जायनि जाहोनाव दिनै बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ दिनै मावफुंनो थाखाय धरना होनो ओंखारनाय बाथ्राया दिनै रायजो राजाफोरनि गोसोआव रायजो राजाफोरखौ बांसिन डाउट लाबोदों मिथिबायना सिन्था खालामनो गोनां एसेबां पिस एकर्ड एसेबां मोजां एकर्ड एसेबां गिदिर एकर्ड बुहुमाव मोनथिजानाय बुहुमाव मुंदांखा मोनबोनाय एसेबां मोजां एकर्ड अभियासलि अफकर्स आंबो मानिनानै लादोंमोन आंबो गनायनानै लादोंमोन आंबो मोजां मोनदोंमोन नाथाय बेखौनो दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय धरना होनो थाखाय सिन्था खालामनो गोनां जाबाय माबायदि हालोदाव सफैगोन रायजोफोर दिनै जोंनि बर' पलिटिसियानफोरा बेफोरनि सोमोन्दै साननो सम गैया बिसोरा इलेक्सननि थाखाय साननोसो मिथिबायना रायजोफोर जोंनि पलिटिसियानफोराहाय दिनै बर'नि बेफोरबायदि अबस्थाखौ बर'नि बेफोरबायदि हालोदखौ सिन्था खालामनो बिसोर सम गैया दिनै इलेक्सन केम्पेइननि फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय बिथांमोना सिन्था रायजोफोर दिनै नुवाखै गोग्लैसोना थानाय बर' गामिफोरखौ एक्सप्लर खालामब्लाबो ब्लक खालामहैब्लाबो रायजो राजाफोरनो दिन्थिब्लाबो आजिखालि रुलिं सरकारा दायसो जायो नुवाखै दाखायो जोंहा मानगोनां आलफ्रेड साराहाय पर्बजरायाव थांनानै ब्लक खालामहैबाय फेरेंगा सारा मा बुंखो खोनाबाय दा नोंथांमोना खोनानाय बायदिब्ला बिसोरा आलफ्रेड सारखौहाय बै माबाया पर्बजरा एरियानि रायजो राजाफोरा इनभाइटसो खालामदोंमोन होननाय खोनादोंमोन आङो बिसोरा इनभाइट खालामजानानै थांबाय माबासो बुंजाबाय नै नङा होमबा रायजोफोर आजिखालि रुलिं सरकारा माबायदि पइन्ट लानानै माबायदि बाथ्रा लानानै पलिटिक्स खालामगासिनो रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो नङा होनबा इउपिपिएल बा रुलिं गभर्नमेन्टनि मोजां खामानि मावनायफोरखौ दिन्थिनांगौ इउटुबारफोरा होमबासो रुलिं गभर्नमेन्टआ बाख्नायो मोजां मोनो मिथिबाय जेरै बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब प्रकाश नार्जारि सार बिनिफ्राय बड'लेण्ड टाइगार बिथांमोनाहाय इउपिपिएल जानानै बिसोरनि खामानि मावनायफोरखौ दिन्थियो बेफोरबायदि दिन्थिनांगौ इउटुबारफोरा होमबासो मोजां मोनो जेब्ला आनडेभेलपमेन्ट गोग्लैसोना थानाय एरियाफोरखौहाय एक्सप्लर खालामो अब्ला दाय जायो मिथिबाय रायजोफोर दाय जायो बाजायो दिनै रुलिं गभर्नमेन्टआ बिटिआर सरकारा बाजायो आनडेभेलपमेन्ट जायगाफोरखौ एक्सप्लर खालामबा मानो लाजिनायसो मोनो ना मासो मोनोथाय सैथिनोबो टेनसनसो जाखांनाय लांलै सनितपुर आरो बिश्वनाथाथ' खनबा 6 बारसो हाबबाय खोमा बिटिआर इनक्लुसन जाबाय खोमा रायजोफोर नङा होनबा सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआर 6 बारसो हाबबाय 6 बारसो जाबाय बिटिआराव हाबनाया सनितपुर आरो बिश्वनाथआ बेसेरा आबसुआ दायो दिफिन बर' सारा मानगोनां दिफिन बर' सारा बेसेरा दायो आन्दलननि बाथ्रा साननो गोनां जादों मिथिबायना रायजोफोर
ओरैबो गैया मा खालामबावगोन दालाय बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनाबोथ' फुरा जाफुंला इमप्लिमेन्टेड जाफुंला जाला धरना लायाब्ला माथो उपाय होरजिखावाब्ला माथो उपाय गोदोनि न' बड'लेण्ड न' रेसआ मोजांमोन ना दानि बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनखौ जाफुंहोनायनि धरनाया मोजां जागोन दालाय आं साननानै मोनहायाखै रायजोफोर कमेन्ट खालामलाय उपाय गैया मा खालामनो बेखौल'सो सिगां नुहुरखायो धरना आन्दलन बेसेबाङा ओंखारगोन बेसेबाङा ओंखारा बेखौथ' बुंनो हाला रायजोफोर कमेन्ट खालामलाय नोंथांमोना मा कमेन्ट होयो नायनि आं सरकार खुंगासे रायजो खुंगासेयानो थाङाखै रायजोफोर मिथिबायना बिटिआर सरकारा खुंगासेयानो थाङाखै नै 5 बोसोरानो जाबावाखै बेसांखिनि गेजेरावनो जुदि बे इमप्लिमेन्टेसनफोरखौनो जुदि धरना होफिननो गोनां जायोब्ला रायजो राजाफोरनि गोसोआव मेन्टेलिटियाव माबायदि साननाय फैगोन माबायदि गोनो गोथो फैगोन नङा होमबा रायजोफोर बोसोरबायानो जायाखै नै सरकार खुंगासेयानो जायाखै बेयावनो धरनानि बाथ्राया ओंखारफिनबाय मिथिबायना रायजोफोर आं इन्डिभिजुवेलि बिटिआरनि जि एकर्ड बेखौ आङो गाज्रि बुंनो थाङा रायजोफोर मिथिबायना आं मोजां मोनो आइ लाइक दिस बाट नाथाय होननानै बुंदों रायजोफोर मिथिबायना दुखु दं आंहाबो जोंनि सुनिरफोरखौ गले हाबगोन हाब्बाय 6 बारसो हाब्बाय बेफोरबायदि माखासे बाथ्राफोराव थगायबोबाय थानाय बायदि जादों बेयाव मोनसे दुखु मोननाय दं आंहा गुबुन मोनसे दुखु मोननाया जादों आंहा एक्स इन्डिभिफोरनि जेंनाया दासिमबो जोबाखै जायफोरा हारिनि थाखाय गावनि जिउ गावनि गथ' गथाय गावनि हिनजाव गावनि न'खर गावनि गामि गावनि बेसेन गोसा समखौ सेक्रिफाइस खालामनानै हारिनि थाखाय नांदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों फार्स्ट अफ अल गासैनिबो सिगां बियो मावफुंजानो नांगौमोन आंनि मथेबा मिथिबायना रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन फार्स्ट अफ अल सासे सागानगिरियानो जुदि बेसेबांखिनि फासि जानायनि लाइनाव थाङोबा बेसेबां दुखु नांथावना बेनिफ्राय आरो दुखु नांथावना मा थाबावनो हो रायजोफोर माबा रायजो राजाफोरनि खुगायाव रायजो राजाफोरनि गोसोआव बुंनाय बाथ्राफोरा बेफोरनो नङा होमबा रायजोफोर जोङो साननानै मोनहरो बिटिआर एकर्डआ मोजां ना मोजां नङा दायो रायजो राजाफोरा बुजिलांनो हमदोंसै एक्चुअलि आं बुंगासिनो आं पार्सनेलि आङो गाज्रि बुंनो थाङा बिटिआर एकर्डखौ मोजां किन्तु इमप्लिमेन्टेसन मानो खालामनो हायाखै व्हाट इज द रिजन बिहाइन्ड अफ दिस होनना बुंदों इंलिसाव नै आंनिया दाबो इंलिससो थांलाय लांसिगोन इंलिस थांबाय थाबाथाय आंनिया मा बुंदों गावनो बुजिलायलाङालै सैथिनोबो आदसा रायजोफोर भिडिअआ गोबां गोलाव जागोन बुंबाबो जोबा जोंनि बर' हारिनि हमायसा जोंनि बर' हारिनि जेंना दुखु जारला सादजारलाखौ बुंबाबो जोबा सानसे बुंबाबो जोबा मिथिबायना लाबोबावगोन बे भिडिअनि उनावनो आरोबाव मिथिबाय आङो जास्ट दिनै नैबे कन्टेन्टआवहाय जि सिन्था बेखौ सिन्था खालामनानै कन्टेन्टखौ लाबोदोंमोन जि बिटिआर इमप्लिमेन्टेसनखौ मावफुंनायनि थाखाय आन्दलन खालामनायनि सायाव आङो नैबे बाथ्राफोरखौ आं बुंबाय माबाफोर गोरोन्थिफोर जालांदोंबा निमाहा खालामदो रायजोफोर जै बर' हारिनि दिनबाय